खुलुमबाय गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि नैबे सिबिरानि फेमिलि इउटुब चेनेलाव गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय। दिनै आरोबावहाय जोङो मोनसे आयदानि सायाव सावरायनो नागिरदों। जाय आयदाया बिराद सावरायजानानै दङ दे बे आयदानि सायाव जोङो सावरायगोन। 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाब बे आयदानि सायाव जोङो दिनै सावरायगोन आरोखि ना। गिबियावनो जाय बिथांमोनहा आंनि नैबे सिबिरानि फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दासिमबो लायाखै बिथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे नटिफिकेशनखौ क्लिक खालामबानो जाबाय जाहाथे आं भिडिअ एंगारोबा नोंथांनाव भिडिअआ सिगांनो हाबहैयो। आरो मदद होनो गोसो दङबा नोंथांमोना शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे गुबुनफोरनावबो सौहैयो। मानो होननानै बुङोबा बे चेनेला गोदान दासिमबो गोबांथार सुबुंफोरनि खाथियाव सौहैयाखै। दिनै जोङो मा आयदानि सायाव सावरायगोन होनोबा 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाब। जाय बियाबाव गोबां दावराव दावसि जानानै थांबाय आरो दासिमबो जेंनायानो सुस्रांजायाखै, माने प्रब्लेमानो सल्भ जायाखै नङा होमबा। डक्टर सांग्रां ब्रह्म जाय इउपिपिएलनि दैदेनगिरिमोन, प्रमद बर'नि OSD मोन, बिथांनि जि नमिनेशन होनाय बियो रिजेक्ट जाबाय। बे खौरांखौथ' फ्रायानो मिथिजोबखाबाय जानांगौ नङा होमबा। दा रिजेक्ट जानायनि आन्दोआव मा दं, मानि थाखाय रिजेक्ट जाखो आरो बिथांमोनहा उनाव मा थांखि लागोन, रायजो राजाफोरखौ बबे लामाजों लांगोन, बे आयदानि सायावनो जोङो दिनै बे चेनेलनि गेजेरजों सावरायगोन। गिबियावनो बिटिसि 14 नं चिरां दुवार होनोबा बेयाव इउपिपिएलनिफ्राय टिकेट दाबिदारा खाम्फा बरगयारी आरो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोन सानैखौनो जोङो नुदोंमोन नङा होमबा। गोख्रोङैनो दाबि खालामदोंमोन, ओरै साइडनियाबो गोख्रोङै दाबि खालामदोंमोन। दा जा खाम्फा बरगयारिया टिकेटखौ मोननो हादोंमोन इउपिपिएल दोलोनिफ्राय, नाथाय जोंहा सांग्रां ब्रह्मआ मोननो हायाखैमोन। अब्लाबो बिथाङा जेननायखौ लायाखैमोन, नमिनेशनखौ होदोंमोन। उदां बिजाथि महरै गसंनानै बिथाङा नमिनेशनखौ होदोंमोन, जेराव रोजा रोजा रायजो राजा बिथांमोनहाबो नैबे डक्टर सांग्रां ब्रह्मजों गसंफानानै बिथांखौ मदद होनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन आरोखि। नाथाय रिजेक्ट जाबाय, बिथांनि जि नमिनेशन होनाय बियो रिजेक्ट जाबाय। दा जोंहा बुंनो गोनाङा बेसो, मानि थाखाय रिजेक्ट जाखो, माबोरै रिजेक्ट जाखो। डक्टर सांग्रां ब्रह्मआ बेखौनो बुंदों, एक्सट्रा अर्डिनारि लिभ, बे लिभआव बिथाङा दंमोन। जायनाखि बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव सासे साख्रि मावनाय, एक्सट्रा अर्डिनारि लिभआवसो बिथाङा दंमोन आरो बे एक्सट्रा अर्डिनारि लिभआव थानानैनो बिथाङा नमिनेशनखौ गथायदोंमोन, जायनि थाखाय बिथांनि नमिनेशन होनाया रिजेक्ट जादों। दा जोङो रायजो राजा हिसाबै जोङो सोंथि खालामनो हायो, जायनाखि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा टिकेटनि थाखाय दाबिदारमोन आरो टिकेट मोननो हास्थायनानैनो बिथाङा सिगांनि समनिफ्रायनो खामानि मावबोबाय थादों, नंगौना नङा। इउपिपिएलनि दैदेनगिरि जाय डक्टर सांग्रां ब्रह्मजोंनो गसंफानाय बिथाङानो फोरमायथिदों 14 नं चिरां दुवारखौ नोंनो एंगारनानै होनाय जाबाय होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन जाहैदों डक्टर सांग्रां ब्रह्मखौ। जायनि थाखाय डक्टर सांग्रां ब्रह्मआ बै समनिफ्रायनो खामानि मावनायखौ आरम्भ खालामदोंमोन बा जागायजेनदोंमोन। थारमाने गोलाव बोसोर सिगांनिफ्रायनो डक्टर सांग्रां ब्रह्मआ सासे केन्डिडेट जानो थाखाय रेडि जागासिनो दंमोन आरोखि ना। टिकेट दाबिदार फैयै खाथियाव फैबाय, टिकेट दाबि खालामबाय बिथाङा। टिकेट दाबिदारलाय हिसाबै इउपिपिएल दोलोनि, इन्डिपेन्डेन्टबो नङा बेयो, इउपिपिएल दोलोनि मोनसे दोलोनि टिकेट दाबिदारलाय हिसाबै मा नांगौ मा नाङा, सासे बिजाथि जानो थाखाय नमिनेशन होनो थाखाय मा फुलफिल खालामनांगौ क्राइटेरियाफोरखौ, बेखौ बिथाङा मोजाङै मिथिनांगौमोन आरो बिथाङा गासैबो थागथियारि खालामनानै लाखाजोबनो नांगौमोन नङा होमबा। मानो होनबा इउपिपिएलनिफ्राय टिकेट होनाय होयैयाथ' बेथ' लास्ट मोमेन्टआवसो जाफैदों। आरो टिकेटनि थाखाय रेडिखौथ' सिगांनिफ्रायनो नोंथाङा जाबोदों सेवा खालामनानै। नाथाय नोंथाङा नैबे फोरमान बिलाइ जि नांगौ नाङा बेफोरखौ मानो रेडि खालामनानै लाखायासै। जुदि नोंथाङा रेडि खालामनानै लाखानायमोनबा दिनै नैबे दिना फैनाय नङामोन, दिनै नैबे साना फैनाय नङामोन। नोंथांनावबो आरो नोंथांजों जाय गसंफादों रायजो राजा बिथांमोनावबो बे साना फैनाय नङामोन। रायजो राजाफोराबो नोंथांनि सायाव बिसास खालामनानै बा डक्टर सांग्रांनि सायाव बिसास खालामनानै इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बा साइड खालामनानै नोंथांजोंनो बा डक्टर सांग्रां ब्रह्मजोंनो रोजा रोजा रायजो राजाफ्रा गसंफादोंमोन, बेखौ जोङो नुदों। नाथाय दिनै रायजो राजाफ्रा लामा ससेयावनो आन्दायनांनाय बायदि जाबाय।
डक्टर सांग्रां ब्रह्मआ बेखौ बुंदों एक्सट्रा अर्डिनारि लिभआव थायोबानो इलेक्सन गेलेनो हायो होननानै सोरबा बुंदों जाहैदों दा बिथाङा सोरबानि बुंनायखौ लानानैल' मानो फोथायनानै थाखो बिथाङा मानो तन्न मानो नायबिजिराखै मानो अथ'रिटिनिफ्राय मिथिनानै लायाखै मा नांगौ मा नाङा मा जानांगौ मा जानाङा बेखौ बिथाङा दान मोनसे मोननै सिगांनो मानो रेडि जानानै थायाखै दिनै जुदि रेडि जानानै थानायमोनब्ला बिथांनि माबाखौ नमिनेसनखौ सोर रिजेक्ट खालामनो हागौमोन जेरावनाखि दा रिजेक्ट जानायनि आन्दोआव नै बिसोर दङ होनदों फेरेंगामोन दङ एमपि रोनगोरा नार्जारिमोन दङ जयन्त बसुमतारी बिथांमोन दङ होननानै नै बिथांमोनहा बुंनो नाजादों रिजेक्ट जानायनि आन्दोआव बिथांमोन दङ होननानै बुंनो नाजादों बे बेलेग खोथा बे उनाव सोर दं सोर गैया जों बेखौ मिथिया आरो जोङो रोखायै बुंनोबो थाङा जों बेयाव हाबनोबो गोसो गैया नाथाय जुदि नोंथाङा गासैबो क्लियार खालामनानै लाखिजोबनायमोनबा सोरमोन नमिनेसनखौ रिजेक्ट खालामनो हानायालाय रावबो रिजेक्ट खालामनो हानाय नङामोन जुदि गासैबो क्राइटेरियाखौ नोंथाङा फुलफिल खालामोबा नोंथांनि जि डकुमेन्ट जि नांगौ नमिनेसननि थाखाय बे जुदि गासैबो क्लियार दंखाजोबोमोनबा गासैबो दंखाजोबोमोनबा सोर नोंथांनि नमिनेसनखौ रिजेक्ट खालामनो हागौमोन रावबो हानाय नङामोन नङासै नाथाय दिनै नोंथाङा क्लियार खालामखायैनि थाखायनो बा डक्टर सांग्रां ब्रह्मआ क्लियार खालामखानो हायैनि थाखायनो नैबे परिस्थितिया फैबाय नोंथाङाबो भुगिनो गोनां जाबाय नोंथांजों थाफाग्रा रायजो राजायाबो भुगिनो गोनां जाबाय नोंथांजों थाफाग्रा दैदेनगिरिफ्राबो बे समाव भुगिनो गोनां जाबाय बे समाव फैनो नाङामोन नाथाय फैबाय बेखौ जोंबो दुखु मोनदों नङा होमबा जिहेतु सापर्टारफोरखौ जोंबो नुदोंमोन रायजो राजाफ्रा लोब ओंखारनानै डक्टर सांग्रां ब्रह्मखौ मदद होदोंमोन बेखौ जोंबो नुदों ओमफ्राय नाथाय दिनै बेबायदि जानायाव रायजो राजाफ्रा आलाय सिलाय जानांबाय बेखौ जोंबो दुखु मोनदों आरोखि ना दा नेक्स्टआव नोंथांमोननि प्लाना मा डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोननि प्लाना मा बिथांमोनहा रायजो राजाफोरखौ लानानै मा थांखि लागोन बबेबा दोलोआव थांनानै गुबुन दोलोखौ मदद हैगोन ना इउपिपिएलआवनो थानानै नै खाम्फा बरगयारिखौ मदद होगोन ना मा खालामगोन रायजो राजाफ्राथ' भटखौ होथारनांगौ दा रायजो राजाफ्रा भटखौ सोरनो होगोन रायजो राजाफ्रा जायखौ बिसास खालामनानै जायखौ फोथायनानै माबा मोनसे आसा लानानै फाथायहरदोंमोन डक्टर सांग्रां ब्रह्मखौ बिथाङाथ' रिजेक्ट जाबाय दावहायाव सौहैनायनि सिगांनो बिथाङा रिजेक्ट जाबाय दावहायाव थाङोबा देरहानाय जेननाय बेथ' बेलेग खोथा नाथाय बिसिम सौहैनायनि सिगांनो डक्टर सांग्रां ब्रह्मनि नमिनेसना रिजेक्ट जाबाय दायो रायजो राजाफ्रा सोरनो भट होगोन जिथु रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि सापर्टार गोजाखामोन फ्राय सोरबा एसे एनै बेलेगनि थानो हागौ जिहेतु डक्टर सांग्रां ब्रह्मआ जाय इउपिपिएलनिफ्राय फैनाय हिसाबै इउपिपिएलनिनो सापर्टार गोजाखामोन बेजों जाय गसंफादों दा बिथांमोनहा मा खालामगोन ना बिपिएफनो भट होगोन ना खाम्फा बरगयारि जायखौ नाङा होननानै जायखौ हेंथा खालामनानै जायनिफ्राय गावनानै फैखाबाय बेनोनो बिथांमोना भटखौ हैगोन ना मा खालामगोन दा निश्चय रायजो राजाफ्राबो बे गोनो गोथोआव दङ जानो हागौ आरोखि जेनेबा लामा ससेयावनो बिथांमोनहा आन्दायबाय जोङो ओरै थांबावनो ना ओरै थांफिनो न'आव थांफिनो ना सिगांथिं आवगायलांनो बेफोरबायदि मोनसे गोनो गोथो थासारियाव गोग्लैनो गोनां जाबाय रायजो राजाफ्रा दा डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांजों लोगोसे जाय दैदेनगिरिफ्रा बेबायदि गावस्रादोंमोन बिथांमोना मोनसे मोजां सिन्था धारा खालामनाया बे समाव गोनां जाहाथे रायजो राजाफ्रा गोनो गोथोआव गोग्लैनो गोनां जाया जाहाथे मोनसे सैथो लामाजों थार लामाजों मोजां लामाजों रायजो राजाफ्रा आवगायलांनो हायो बे हिसाबै बिथांमोना मोजाङै दैदेननो गाहाम होननानै आं सानो आरोखि दा बेफोर जाहैबाय बेनि उनाव आरो मा मोनसे सोलिलायखो रां होनाय लानाय बेफोरबायदि सिङाव सोलिदों नामा बिदिबो मोनसे ओंखारदों आरोखि माने जायोना नमिनेसनखौ बोख्लायनो थाखाय रां होनानै बायफिनलायनाय जायो नङा होमबा बेबायदि जादों नामा होननाय मोनसे ससियेल मिडियायाव गोसारदों दा बे बेलायाव जोङो बुंनो हाया सिंनि खोथा बुंग्राफ्राथ' बुंखागोन नङा होमबा दा जिहेतु बेबायदि परिस्थितियाव सौफैखाबायानोबा बुंग्राफ्रा अनेक बुंखासिगोन दा नैबे एक्सट्रा अर्डिनारि लिभआव थायोबा इलेक्सन गेलेनो हाया बेखौ नोंथाङा मानो मिथिनानै लाग्रोखायाखै बेनो जोंहा मोनसे बिराद गिदिर सोंथि आरो जिहेतु एथ' गिदिर बिबान रुजुननो सिगांदों नोंथाङा रोजा रोजा रायजो राजाफोरखौ लानानै सिगांदों नोंथाङा आरो देरहाखांनायनि उनाव रायजो राजाखौ सेबा खालामनो समाजखौ सेबा खालामनो थाखाय मोनसे जोबोद गिदिर बिबान रुजुनदों नोंथाङा नाथाय सिगाङावनो मानो बेफोरखौ क्लियार खालामनानै लायासै बेफोरनो मोनसे गेदेर सोंथि जानानै थाबाय आरोखि ना दिनैनि दिनाव जुदि डक्टर सांग्रां ब्रह्मआ
गासैबो बेफोरखौ क्लियार खालामनानै लाखाजोबनाय मोनबा नैबे दिनैनि साना नोंथांनावबो फैनाय नङामोन आरो नोंथांनि जि मददगिरि बेफोरावबो बिथांमोनावबो फैनाय नङामोन होननानै आं सानो आरोखि ना। दा जोंहा बे आयदानि सायाव बांद्राय गोलाव सावरायनो सानाखै। जाय रायजो राजाफ्रा मिथिया 14 नं चिरां दुवाराव मा जादों मा जायाखै बिथांमोनखौ मिथिहोनो होननानैसो आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। आरो नोंथांमोनहा दिनैनि नैबे आंनि भिडिअखौ माबायदि मोन्दों, मोजां मोन्दों ना गाज्रि मोन्दों आरो बै 14 नं चिरां दुवार बियाबाव मा जागासिनो दङ बा मा जानो थांगासिनो दङ बा मा जानांगौ बेखौ नोंथांमोनहा मा मोनदाङो बेखौ कमेन्ट खालामनानै नोंथांमोनहा फोरमायहरबानो जाबाय। आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।